दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रोग्रेसिव पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो UPPL नि बानजायनायाव गुबुन गुबुन बर'नि आफादफोर आरो गुबुन जोंजों रायजो जाफाग्रा गुबुन माहारिफोरनि जयै बाहागो लानायाव दिनै क'क्राझार नोगोरमायाव जि मोनसे सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि जालांबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एनडिबि प्रोग्रेसिवनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारीजों लोगोसे बिथांनि मिरुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन, पिपल जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ कनभेनर राकेश बर'जों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर, UPPL नि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर, बेवहाय बाहागो लाफैनो हानाय एक्स MP लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे समनि दैदेनगिरि आथिखालावबो जोंखौ अराय सम थुलुंगा होनाय बाहागो लानाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुसारी, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एबसुनि आरो गुबुन गुबुन आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन, प्रफेसार बिथांमोन, ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोन, आइजो दैदेनगिरि बिथांमोन, आमार माजत उपस्थित आमार सदाय आमार লগত থিয় দিয়া आमार शुभचिन्तक লগত आमार ভাল बंधु गोरखा छात्र सन्थार BTC रिजनर नेतृबृंद, इयात उपस्थित माइनरिटी नेतृबृंद, बर्मन कछारी सभापति मतिलाल बर्मन डांगरिया लगते उपस्थित आरसुर नेतृबृंद और विभिन्न दल संगठनर सम्मानर नेतृबृंदসকল, सांबादिक बंधुসকল, उपस्थित राइज सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, बे हाबाफारिनि गेजेरजों बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनाय आरो बरायनायखौ आङो बावहरनाय जाबाय। लोगोसे बे गेवलां फोथारनिफ्राय रोजा रोजा बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो मुंख्लंनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनथों, बिनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आखाइ खबजबनानै खुलुमनानै आरज गाबबाय। दा मानगोनां रायजोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दमासि जानो हाया मा जानो हाया जालांबाय रायजोफ्रा। दा दिनै बिनिखायनो दिनैनि बे सुबुं गौमाया हरखाबै हांख्रायनायबाबो ओरैबायदि रोजा रोजा सुबुं बाहागो लाफैदों, बेनो मोनसे बिदिन्थि बर' रायजो राजाफ्रा जे सान्थियै गैया, मोनसे असान्थि जानानै दङ। दा बिनिखायनो दिनैनि सुबुं गौमाया गमामायैनो सारा आसामनि थाखायनो ट्राइबेलफोरनि थाखायनो मोनसे गोनांथार सुबुं गौमा आरो बे सुबुं गौमायाव गावबा गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै थाखा फैसा गारनानै जाय नोंथांमोना बाहागो लाफैबाय, नोंथांमोन साफ्रोमनिबो मुङा फैबाय थानाय समाव बर' हारिनि उदांस्रिनि जारिमिनाव आरो आसामनि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय जुजिनाय जि जारिमिन, बेवहाय सनानि हांखोजों लिरनाय थागोन। दा मानगोनां रायजोफोर, सुबुं हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो रेली फर प्रटेक्शन एन्ड जास्टिस होननानै बुंदों। बे सुबुंनि हानजा सारनायखौ जोंनि रैखाथि आरो जोङो थार बिजिरनो मोननांगौनि थाखाय जोंनि जि सुबुं हानजा सुरनाय होननानै दिनै जोङो बिमुं होनानै जोङो बे हानजाखौ सुरदों। मानो जोङो बुंनो गोनां जादों? गिबियावनो दिनै मोनसे सोंलु फैदों, रैखाथिनि सोंलु। जोंनि रैखाथिया बेसेबां रोखाबाव? बर'फ्रा गुबुन गुबुन भारतनि ट्राइबेल बायदि जोंबो मोनसे ट्राइबेल हारिनि मानसि। ट्राइबेल हारिनि मानसि हिसाबै भारतनि नोगोरारि हिसाबै थांनाय गोलाव समाव जोङो माखासे मोनथायखौ जोङो मोननो हादोंमोन। जि मोनथायफ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननायाव, रैखाथि होनायाव नांगौ बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनो हायाब्लाबो जि एफा एनै जौगानायनि थाखाय, जोंनि हा हुखौ बेंनायनि थाखाय, जोंनि राजखान्थि भाबै खामानि मावनायनि थाखाय एफा एनै गोहोखौ जोङो मोनबोदोंमोन भारतनि संबिधाननिफ्राय। आरो बेखौनो लानानै बर' हारिया जोंनि सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामबोनानै BSc आरो BTC मोननो हादोंमोन। दिनै BSc आरो BTC मोनखांनायनि उनाव जोङो हिसाब खालामनानै नायबाय, बे BSc आरो BTC जों बर' हारिया जि हास्थायनाय लुबैनाय गेरेमसा बर' हारि दानाय, बुहुमाव बर'खौ मोनसे गोथां
हारि हिसाबै गायसननानै दोनलांनाय बे हाबाफारिखौ मावफुंजोबनो हानाय नङा। आरो बिनि थाखायनो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ 2010 मायथाइनिफ्राय जोङो फिन लाबोफिनबाय। 2003 मायथाइयाव बिटिसि जाबाय। 2003 मायथाइनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय जोंनि गेजेराव दाङाबाजि जानानै बिदा फंबायनि गेजेराव गावथारलायनाय बुथारलायनाय जाबाय। नाथाय बिनि गेजेरावनो मोजां खौरां मोनसे फैदोंमोन। 2005 मायथाइयाव एनडिपिआ सिजफायार खालामदोंमोन। बे गासैखौबो लानानै बर'नि आद्रा थानाय जि मोननांगौ मोनथाय आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय खनसे हां लाफिननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गोबां आफादफोरजों रायलायनानै जोंनि सानसुमैफोरजों रायलायनानै 2010 मायथाइयाव बड'लेण्ड दाबिखौ जोङो बोखांफिननानै जोङो लाबोफिनदोंमोन। जिखौ जोङो बोखारनानै दोनथ'दोंमोन बेखौ जोङो फिन लाबोफिनदोंमोन। आरो बै समनिफ्राय दिनैसिम जोङो जोंनि बर'नि जांख्रिथाय आरो सोमावसारनायाव जोङो मोननै थासारि मोनबोदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि गोबां मानसिफ्रा रायलायो असमनि हारसाफ्रा जोंखौ मोजां मोना। बिथांमोना अराय सम गादबनानै सोबख'नानै नासयनानै थगायनानै जोंखौ दोननो नागिरो। बियो अराय सम सान अखाफोर बायदि सैथो। बियो गोदोबो सैथोमोन, गेजेरावबो सैथो आरो दिनैबो सैथो। आसामनि रुलिं जायफोर खुंग्रा खुंगिरि बिथांमोना जे जोंनि सिबिं गरसेनि समानबो जौगानायखौ लुबैया बियो दिनैसिमबो सैथो। नाथाय बेजों लोगोसे बर'नि आरो मोनसे थासारि नुबोदोंमोन। बिटिसिनि समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय, सानसुमा खुंगुर बसुमतारी मोननि सोमावसारनाय, इउजि ब्रह्ममोननि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, एनडिपिनि सोमावसारनाय, बे गासैबो सोमावसारनायाव आरो मोनसे थासारि नुदों। बर'नि गेजेरावनो मोनसे हेंथा हान्जा अराय सम थायो। थिग बेबायदिनो नैबे थामथि खेबनि थाखाय जों जि सोमावसारदोंमोन आलादा रायजोनि, बेवहाय बर'निनो साफा माखासे मानसिफ्रा जोंनि हेंथायै खोथा बुंबोदों। नाथाय जाय बिथांमोना हेंथायै खोथा बुंदों बिथांमोना गावबा गावनि राजनीतिक गादिखौ बासायनो थाखाय जोंनि हेंथायै खोथा बुंदों। जों बिखौ खेर खेरायाखै। ओंखायनो रायजो राजानि मददजों बड'लेण्ड सोमावसारनाया फैयै फैयै 2013 मायथाइनिफ्राय गभर्नमेन्टजों सावरायनो मोननाय अबस्थायाव फैदों। ट्राइपार्टाइट टक जादों, 3 खनायारि सावरायनाय जादों, हम मिनिस्टारजों सावरायनाय जादों। जेला सावरायनाया जायो, मोजां मोनसे थासारि फैयो, रेल लामा जथियो, राजा लामा जथियो, हांगार स्ट्राइक खालामो, सरकारा जोंनो लिंनो बाध्य जायो। अब्ला जोंनिनो सोरबा सासे दैदेनगिरिया बुङो बड'लेण्डर खपन देखि लाभ नाय, बड'लेण्डर खपन देखि लाभ नाय। बिनि उनाव आरो सोमावसारलायबाय जोङो। रायजो राजाया थाखा फैसा गारनानै राजा लामायाव फैबाय। बिनि उनाव बुंनानै होबाय एबसु एनडिपिआ राजखान्थि गेलेनोसो सोमावसारदों। बेबायदि बुंनानै होलायबाय। आरो साननैसो थालायबाय। दिनै बर' हारियाव जोङो गिदिं गिदिं नायबाय जोंनि गामि आइ आफा रायजो राजानि अबस्थाखौ। दिनै गासैबो बर'फोरनि गेजेराव 1% बर'आ माहाजोन जादों जानो हानाय, 99% बर'नि अबस्थाया मोजां नङा। दिनैबो बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजायै, गावनि गथ'खौ लेखा फरायहोनो हायै, मोजां न' बां लुनानै लानो हायै रोजा रोजा बर' फिसाफोर दङ। साख्रि बाख्रि बेफार फालांगिनि बाथ्राखौथ' दोनदो, राव थुनलाइ हारिमु जौगानायनि बाथ्राखौथ' दोनदो, हा हु बेंनायनि बाथ्राखौथ' दोनदो, राजखान्थि गोहो मोननायनि बाथ्राखौथ' दोनदो। थांना थानो थाखाय मिनिमामखौबो मावना लानो हायै मानसि दङ दाबो जोंनियाव। जोंनि बिमाफ्रा दिनै लामा बानायनायाव अन्थाइ बोहैनो गोनां जादों। फिथा फाननाय, जौ फाननायखौथ' दोनदो, दख'ना फाननायखौथ' दोनदो। 10 बोसोर सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बेफोर खामानिखौ मावनाङामोन। दिनै बिटिसि मोनखांनायनि 13 बोसोर उनाव जों बिटिसि एरियायावबो नुदों राजा लामा बानायनायफ्राव दिनै अन्थाइ बुख्रुग्राफ्रा जोंनि बर' आइजोफ्रासो फैनो गोनां जाबाय। बेबायदि हारिनो उदांस्रि नांगोन ना नाङा? बेबायदि हारिनो बड'लेण्ड नांगोन ना नाङा? जोङो दिनै मोनसे सोंलु फैबाय रायजोफोर, जोंनो बड'लेण्ड नांगौ। बड'लेण्ड मोनाब्ला बे आसामनि हारसाफोरजों लोगो नांनानै, बे खुंगिरिफोरजों लोगो नांनानै खुनु दिन जोङो समान जौगानाय आरो समान मोनथायखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा। दा नंखायनो रायजोफोर, दिनै एनडिपि प्रग्रेसिभ, दुलाराय बर' फरायसा आफाद, जयेन्ट एक्सन कमिटि आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा नारा नाथा नाजानानै हरखौ सान खालामनानै मोनजानाय मोनलोंनाय नागारनानै जेरैखि जाया बड'लेण्ड सोमावसारनायखौ इन्डियायाव
बयनिख्रुइ गोजौसिनाव दोननांगौ होननानै नोंथांमोननि मददजों नारा नाथा खामानि मावदों। दा बेखौ नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारा गिनानै जोंजों रायलायनो गोनां जायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै मानो सुबुं दमा खुंनो गोनां जाखो? जि बिजेपि सरकारा 2014 जोंखौ गिनानै बिथांमोना लिरनानै होनो गोनां जादोंमोन, जों दैदेनगिरि जानो मोनोबा, भारतखौ सामलायनो मोनोबा बड'लेण्ड आरो गोरखालेण्डनि जेंनाखौ सुस्रांगोन। नाथाय 2016 जेला जोंनिनो राजखान्थि हान्जाया बिजेपिजों लोगो नांना सामलायहैबाय, गादियाव जिरायहैबाय, बै खालिनिफ्राय बिजेपिनि साननाय हनाया सोलायबाय। फारसेथिं जों नोंथांमोना हब्रा हब्रा बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, आरो सासेया थांनानै दिल्लीयाव बुंहैदों दिसपुराव, सिन्था खालामनाङा आं दङ, बिसोर बिनाया बिसोर होख्रावनाया जेबो नङा, बेबायदि बुंहैदों। आरो नोंथांमोना बयबो नुदों बावैसो दिल्लीयाव मा बुंहैखो? बिथाङा सिगांनिफ्राय बुंबोबाय जे 6 जनगोष्ठीखौ एसटिखौ बड'लेण्डआव सोलायनो होग्रोनांगोन, बड'लेण्डआवसो होग्रोनांगोन। दिल्लीयाव थांनानै बुंहैबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, आईएएस अफिसार गैया, इन्जिनियार गैया, डाक्टार गैया, इन्डास्ट्रि गैयानो। आङो सोंदों, जोंनि बिखाया गावदों, ओइ खालि आङो टिभियाव नायनानै सानदों, बेबायदि सानदोंबा जोंखौ पाब्लिकलि लिंहरनानै सेन्देलजों सोबा, नाथाय बर' हारिनि मोन्थाइखौ बेबायदि बुंनो अधिकारखौ बहा मोनदों? बहा मोनदों बेलाय? बर' हारिया जायनि थाखाय 5,000निख्रुइ बांसिन सुबुं थैबाय, जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय, न' बां सावजाबाय, बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों? जों दिनै सोंगोन, नोंथांनियाव फिननाय होनांगोन। आरो ओंखायनो रायजोफोरखौ बुंगोन आङो दिनै, मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौबा जोङो थावरिनो हानाय नङा। दिनै बे आहमफ्रा 600 बोसोर आसामखौ रायजो खुंदों, आईएएस आईपीएस अफिसार आहम गोजा, दिनै एमएलए मन्त्रि आहम गोजा, इन्डास्ट्रिनि मालिक आहम गोजा, बेफोरबायदि जाथिखौ दिनै एसटि खालामनो नागिरदों। आरो बिथांमोना जोंनि एमएलए एमपिफ्रासो बुंदों केटेगरि जागोननो, केटेगरि बानायगोन, आदार केटेगरि बानायगोन। भारतनि संबिजिताव बेबायदि केटेगरि बानायनो हानाय कुनु बेबस्था गैया, कुनु लामा गैया। लामा थानायमोनबा थांनाय 8 तारिखआव जेला बिलखौ रायजो सभायाव लाबो अब्लानो केटेगरि बानायनानै सोनांगौमोन, नाथाय सोआखिसै। जोंहा मोनसे एग्जाम्पल होनो हायो रायजोफोर, जि समाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ बानायदोंमोन, ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट, ट्राइबेलफोरनि थाखाय हानि मोनथाय, बै समाव भारतनि ट्राइबेल मन्त्रिया पीआर केन्डियामोन, डोनार मन्त्रिया। आरो बे पीआर केन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै रायजो सभानि एमपि उर्खाव ब्रह्म, एबसुनि आफादगिरि रोंगोरा नार्जारि, गाहाय नेहाथारि गौतम मोसाहारि आरो आं लेङाइ आफादगिरि जों थांनानै दिल्लीयाव लोगो हमना बुंदोंमोन जे आसामाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों, थिगानो दङ, नाथाय ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्सफ्रा सोर नोंथांमोना बुं होननानै। अब्ला बै समाव पीआर केन्डिया बुंदों दाथ' एक्टआव सोलायनो हाला, नोंथांमोना रुल बानायथां, आसामाव थांना रुल, आरो बे रुलाव सोनानै हो, जायखौ मोननांगौ जायखौ मोननाङा। दिनैसिम आसामाव बे रुलखौनो बानायनो हायाखिसै, जायनि थाखाय दिनै लाख लाख बर' फिसाफ्रा, ट्राइबेलफ्रा हाग्रा ओनसोलाव हानि मोनथाय मोननांगौनिफ्राय बनसित जानानै दङ, रुलखौनो बानायनो हायाखै। आरो दिनै बे हिमन्त बिश्व शर्मा मोना कमिटि दानानै बेवहाय मा खालामनो नागिरदों? जोंखौ थगायनो थाखाय आसामाव अ केटेगरि बानायनो नागिरदों। बे अ केटेगरिया अल इन्डियायाव जाया, अल इन्डियायाव जाया रायजोफोर। आं खोनानो मोनदों बे देबारगावनि लिडारालायनो गावसोरनि मानसिफोरजों सावरायदोंनो, गोरोन्थियाथ' जामारबाय, खहाया जामारसिगोन, बिटिसिनि 40टा सिटखौ 60टा सिट बानायनानै बिसोरनोबो हगारनांसिगोन, गसाइगाव सिट, बिजनि सिट, एमएलए सिटफोरखौ हगारनांसिगोन। बिनि थाखायनो खुगायाव सिराय गुलि हरनानै सोमावसारदोंमोन नामा? बिनि थाखायनो राजा लामायाव ओंखारदोंमोन नामा? बिनि थाखायनो रोजा रोजा बर' फिसाया जिउ गारनांबाय नामा? जोंनियाव सोंलु फैदों दिनै। जों कुनु कमप्रमाइज खालामनो हाया, जोंनि मोन्थाइखौ जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया। उदांस्रिनि 30 बोसोर जों कमप्रमाइज खालामबोबाय, आरो कुनु कमप्रमाइज जानाय नङा बेवहाय, नो कमप्रमाइज। जोंनि मोन्थाइखौ जोंनो होनांगोन। दा नंखायनो रायजोफोर, जों जुजिनानै थांनानै थागोन, जुजिनानै थांनानै थाबोदों। दिनैनिफ्राय बयबो सांग्रां जादों। पार्लियामेन्टआ 31 तारिखनिफ्राय जागोन।
13 तारिखसिम जागोन होननाय खोनादों। फैगौ 28 तारिखआव लायनो ट्राइबेल संघजों रायलायगोन, थिगानो दङ रायलाय। 29 तारिखआव लायनो बिटिसि सरकारजों रायलायगोन, थिगानो दङ रायलाय। 30 तारिखआव लायनो जेसेबां आसामनि काउन्सिलफोरजों बे शर्मानि कमिटिया रायलायगोन, रायलायनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बिसोरो सोर? बिटिसि सरकारा दिनै बिजेपियाव लोगो नांनानै दङ। गासैबो काउन्सिला बिजेपिजोंनो दंजोबो। बेवहाय मा सोलाय सोल' फैनो? जोंनिया सोंलुआ बेसो, जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनानै एजिपिया सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा, दिनै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोन्थाइखौ धंस खालामगोन, बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया? दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन। नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो? गुबुननि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो? दिनै लामाया सिदा। ओंखायनो रायजोफोर, आं खावलायखानानै दोननो नागिरदों, 31 तारिखनिफ्राय जानुवारिनि 15 तारिखसिम नोंथांमोना टिभि निउज पार्लियामेन्टआव मा डिसकासन जादों जायाखै नायबाय था। जुदि बे सानबाया बे 15 दिनाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलजों लोगोसे नैबे 6 जनगोष्ठीनि बिलआ जुदि फैनांगौबा आरो बिथांमोना मोन्थाइ मोननांगौबा, अब्ला किन्तु बिसारखौ रायजो राजाया खालामनांगोन। रायजोफोर, रायजो राजाया खालामनांगोन। रायजो राजानो हगारना होबाय जोङो। बेवहाय जोंहा कुनु अधिकार गैया। रायजो राजानि साननाय हनायखौ हमथानानै दोननायनि जोंहा कुनु अधिकार गैया। रायजो राजाया बिसार खालामनांगोन। जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बर'जों थानो ना मालायजों थानो, जोंनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो ना मालायनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो? दा रायजोफोर, जोङो दुखु मोनो। जोङो रावखौबो इनाय साना, रावनिबो हेंथायै जोङो खोथा बुंनो नागिरा। बर'नि खौसेथिखौ जों लुबैयो। लुबैनानैनो जोंनि गल्डेन जुबलियाव बिथांमोनखौ लिंहरदोंमोन, फैयाखिसै। धिकाजुलियाव गल्डेन जुबलि लिंबाय, बेयावबो फैयाखिसै। गोजान गोजाननिफ्राय सोरबा साफा सानै लिडार सेरेबफ्रा बुङो खौसे जानांगौ, मा जानांगौ? खौसे जानो थाखाय जोङो बिखाखौ अराय सम गुवार खालामनानै दङ। खौसे जानो थाखाय जोंहा बेवहाय जेबो कन्डिसन गैया। नाथाय खौसे जानायनि मुङाव बर'नि सोमावसारनाय जांख्रिथायखौ धंस खालामोबा, बेबायदि खौसेखौ जों मालाबाबो जानो हाया। रायजोफोर, जों मालाबाबो जानो हाया। जोंनि जिउआ, जोंनि रंजानाया, जोंनि गोजोनखौ खुसिया हारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया। रायजोफोर, जोंनि मुंख्लंफ्रा बेखौ जोंखौ फोरोंलांदों। दा नंखायनो दिनै बयबो सांग्रां जादों। रायजोफोर, आं सोरखौबा बुलायनांगौ, नांलायनांगौ, बायदिसिना दावराव दावसि खालामनांगौ बेखौ बुङाखै। गुसु मेलेमजोंसो दावहा नांनो हायो। मेलेमा गुसु जानांगोन। नाथाय दिनै आसामाव गुबुन ट्राइबेलफ्रा बेसेबां गाबथानो हागोन, जोङो बेखौ नुहुरखानाय। ओंखायनो जोंनिखौ जोङो थिग खालामनानै लानांगोन। आरो अलखदनि समाव, दुखु खैफोदनि समाव जाय खौसेयै गसंनो हायो, जाय सोमावसारनो हायो, जाय जांख्रिखांनो हायो, बेसो मुलुगाव गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोन्थाइखौ मोनो, बेसो अधिकारखौ मोनो। बे खोथाखौ जाहाथे गोसोआव लाखियो। दा रायजोफोर, जों लामा नायदों। भारत सरकारा बुंहरबाय थादों ट्राइपार्टाइट टक खालामगोन, टक खालामगोन। जोङो बिथांमोनखौ लामा नायबाय थादों। मानोना बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम। गिबिया जाबाय सोमावसारनाय, नैथिया जाबाय राजखान्थि खालामनाय, आरो थामथिया जाबाय सावरायनाय। ओंखायनो मोनथाम लामाखौबो जों अपेन दोनदों। दा बे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायबाय। नाथाय बे मोनद' हारिया एसटि जानायनि खोथाखौ लानानै नोंथांमोनखौबो बुंहैगोन, जोंखौबो बुंदों। सोरबा सोरबा बर'नि आफादफ्रानो, जायफोर मोनजाग्रा मोनलोंग्रा, सोरबा सोरबा बुंनो हमबाय, माथो जोंहा जेबो खहा जायानो, जानो होबालाय मा जायो? खहा जायानो, खहा जायानो नङा, खहा जाया होनना बुं। आरो संबिधानाव बबेयाव लिरनाय दङ जोंनो लाबोनानै फोरमायफै नैबेजों खहा जाया होननानै, अब्ला जों मानिनानै लागोन। नङाबा खहा जायानो होननानै सोरबा जुदि बुजायनो थाङोबा, बेखौ नोंथांमोना बिसार खालाम, माबायदि खहा जाया। सांग्रां जानांगोन रायजोफोर। दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंबाय। सोमावसारनाया थांबाय थागोन। जायखिजाया समावनो जोङो रेलि खालामनो हानांगोन, जायखिजाया समावनो सोमावसारबोनो हानांगोन। नैबे पार्लियामेन्ट सेसना थाङो माने बयबो जाहाथे एलार्ट, सांग्रां जानानै थायो रायजोफोर। नाथाय जोंनि ओनसोलाव सोरबाया थुनज्लायनो नाजागोन, सोरबाया फाव फान्दायनो नाजागोन, गाज्रि खामानि मावनो नाजागोन। बेफोरखौ सामोल जा, हिंसा जानो होनो हानाय नङा। बुथारलायनाय, थै बोहैनाय बेफोर जानो मोना। नङाबा मालाया बेवहाय देरहागोन। जों बे थासारिखौ जाहाथे लाबोआ। আমি এই গণসমাবেশৰ দ্বাৰা
আজি যি ইয়াতে ৰেলী হৈ গ'ল কোকৰাঝাৰত অসম চৰকাৰক খকিয়াই দিবলৈ ওলাইছো আপোনালোকৰ নাটক বহুত হ'ল আৰু এনেকা নাটক আমাৰ লগত নকৰিব এনেকা নাটক আমাৰ লগত নকৰিব আমি খকিয়াই দিছো সৰ্বানন্দ সোণোৱাল চৰকাৰক বড়োসকল ইয়াৰ ভূমিপুত্ৰ অকল বড়োসকল নহয় বড়োৰ লগত আৰু ভূমিপুত্ৰ ইয়াত বহুত আছে আমি সকলো ভূমিপুত্ৰৰ অধিকাৰটো সুনিশ্চিত হওক এইটো আমি বিচাৰো কিন্তু আজি যি দলে শাসনত আছে সেই দলে 2014 আমাক কৈছিলে যে আমি যদি শাসনলৈ আহো বড়ো সমস্যা সমাধান কৰিম বড়ো সমস্যা সমাধান কৰিম বড়ো সমস্যা সমাধান কৰিম 5 বছৰ গুচি গ'ল বড়ো সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে সময় নাপালে আলোচনা ভালকে কৰি পেলাই এটা সমাধানৰ সূত্ৰ ওলাবলৈ সময় নাপালে এইটো সময় পোৱা নাই বুলি আমি নাভাবো যি চৰকাৰে আজি এই মানে 6 জনগোষ্ঠীৰ বিল আনিব পাৰিছে যি চৰকাৰে আজি জনজাতি বিৰোধী কাম কৰিব পাৰিছে সেই মানুহবিলাক আজি বড়োৰ আলোচনা কৰিবলৈ সময় নাই বুলি ক'লে আমি বিশ্বাস নকৰো কথাটো হৈছে যে আজি স্পষ্ট কৰক আপোনালোকৰ নীতি কি এই ভূমিপুত্ৰ বড়ো আৰু জনজাতি সকলক কেনেকৈ আপোনালোকে সুৰক্ষা দিব বিচাৰিছে যোৱা 5 বছৰে ক'লে জনজাতি সকলৰ ক্ষতি হোৱা কাম আমি নকৰো সংবিধানিকভাৱে সুৰক্ষা পাব এই 6 জনগোষ্ঠীৰ বিল সিদিনা আহিল আৰু বিল অহাৰ পিছত এতিয়া কমিটি গঠন কৰিছে কমিটি গঠন কৰি পেলাই কৈছে ইয়াত বোলে অ কেটেগৰী কৰিব ইয়াত অ কেটেগৰী কৰিব দিল্লীত কি হ'ব অল ইণ্ডিয়াত কি হ'ব যদি অ কেটেগৰী কৰিবই পাৰে আপোনালোকে কিয় ৰাজ্যসভাৰ বিলটো আগতে আনিলে ৰাজ্যসভাৰ বিল আনাৰ আগতে কিয় অ কেটেগৰী নকৰিলে আজি আমাৰ আপোনালোকৰ প্ৰশ্ন আমাক আৰু টুপি পিন্ধাব নালাগে আপোনালোকে ভোটৰ অংক কৰি ৰাজনৈতিক মুনাফা আদায় কৰিব বিচাৰি বৃহত্তৰ জনগোষ্ঠীবিলাকক আজি উন্নত জনগোষ্ঠীবিলাকক এছটি কৰি ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীবিলাকক নিক্ষেপ কৰিব বিচাৰিছে আৰু এই ৰাজনৈতিক অংকটো আমি জানো ইয়াৰ সুযোগটো দিছে আমাৰ কাউন্সিলৰ নেতাবিলাকে বিটিসি কাউন্সিলকে আদি কৰি অসমত যিমান ট্ৰাইবেল কাউন্সিল আছে এই ট্ৰাইবেল কাউন্সিল এতিয়া বিজেপিৰ লগত আছে গতিকে আমাৰ প্ৰশ্ন এই কাউন্সিলৰ নেতাবিলাক জনজাতি হোৱাৰ পিছত অসমৰ বিধানসভাত 24 জনকে ট্ৰাইবেল এমএলএ জনজাতি এমএলএ থকাৰ পিছত 4 জনকে মন্ত্ৰী থকাৰ পিছত চিফ মিনিষ্টাৰজন জনজাতি হোৱাৰ পিছত অসমত কেনেকৈ জনজাতি ধ্বংস কৰা এটা বিল আহিব পাৰে এই কথাটো আজি আমি প্ৰশ্ন কৰিছো গতিকে আমাৰ কথা শেষ কথা এইটোৱে যে আপোনালোকে অসমত কি কৰে নকৰে আপোনালোকৰ কথা কিন্তু অতি শীঘ্ৰে বদলেন সৃষ্টি কৰি বড়োসকলক বিদায় দিয়ক আপোনালোকৰ লগত আমি সুৰক্ষিত নহয় এইটো আজিৰ কথা নহয় আমি তাহানিতে গম পাইছো আমাক দিবলৈ এলপি স্কুলৰ মাষ্টৰ দিবলৈ আপোনালোকৰ পইচা নাই কিতাপ দিবলৈ আপোনালোকৰ পইচা নাই কিন্তু বাকি কাম সব আপোনালোকে কৰিব পাৰে এই কথাবিলাক বুজিবলৈ বাকি নাই 50 বছৰে ৰেডিঅ' চেণ্টাৰত বড়োবিলাকক আধা ঘণ্টা দি চলে আপোনালোকে 24 ঘণ্টা বজালে আৰু আমাৰ বুজিবলৈ বাকি নাই এই 50 বছৰৰ টিভি চেণ্টাৰত আমাক 5 মিনিটৰ সময় দিব নোৱাৰিলে 24 ঘণ্টা আপোনালোকৰ বজালে আমাৰ বুজিবলৈ আৰু বাকি নাই এখন দলং দিব নোৱাৰে আমাৰ নামত অসমৰ কেলেণ্ডাৰত বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ জন্মদিনটো আমি বিচাৰিছিলো ষ্টুডেণ্টে এইটো দিব নোৱাৰে আপোনালোকে দীনদয়াল দিব পাৰে আপোনালোকে বেলেগ সবক কৰিব পাৰে কিন্তু আজি বড়োসকলৰ কাৰণে একো কৰিব নোৱাৰে এই কাৰণে মই আহ্বান কৰিছো আজি অসমৰ ভয়াম জনজাতিসকলক একগোট হৈ সংগ্ৰাম নকৰিলে আজি ধ্বংসৰ সময় আহিল নিক্ষেপ হোৱাৰ সময় আহিল আজি স্পষ্টকৈ কৈছো আহোম জনগোষ্ঠীৰ প্ৰতি মোৰ বেয়া ভাৱ নাই আহোমসকলক আমি সন্মান কৰো আহোমৰ ইতিহাসক আমি সন্মান কৰো আহোমসকলক আমি মৰম কৰো ৰাজবংশীসকলক আমি সন্মান কৰো ৰাজবংশীসকলক আমি মৰম কৰো আদিবাসী ভাইসকলৰ যিটো দুখ দুৰ্যোগ ইয়াত আমি সমভাগী হ'বলৈ বিচাৰো কিন্তু আজি চাওক আহোমৰ নিচিনা 600 বছৰ অসমত ৰাজত্ব কৰা জনগোষ্ঠী এটাক যদি এছটি কৰা হয় বাকি জনজাতিবিলাকৰ কি হ'ব আজি আদিবাসীসকলক কম্পিট কৰিব নোৱাৰে সেই সকলৰ লগত যদি আহোমে যদি অসমত এছটি হ'ব পাৰে তেতিয়া গোৰ্খাও অসমত এছটি হ'ব পাৰিব অসমত আজি এই মানে কলিতাসকলো এছটি হ'ব পাৰিব নাথযোগীসকলো এছটি হ'ব পাৰিব বাকি জনগোষ্ঠীবিলাক যিমান আছে আজি এছটি হ'ব পাৰিব আপোনালোকে আজি সংবিধানৰ জেওৰা ভাঙি পেলাই এছটি কৰিব বিচাৰিছে
এইটো অসাংবিধানিক প্ৰক্ৰিয়া। এই অসাংবিধানিক প্ৰক্ৰিয়া, এইটো জনজাতিকৰণ নহয়, এইটো একমাত্ৰ অসমৰ বড়োৰ লগতে ট্ৰাইবেল সকলক ধ্বংস কৰাৰ এটা ষড়যন্ত্ৰ। এইটো অকল জনজাতিকৰণ নহয়, কিয়নো আজি আহোমসকলে 3 কোটি জনসাধাৰণ থকা অসমত ৰাজত্ব কৰি আছে। এই 3 কোটি জনসাধাৰণ থকা ৰাজত্ব কৰা এটা জাতিক যদি এছটি কৰা হয়, আজি অসমৰ ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ যিসকলৰ 1 লাখ 1.5 লাখ 50,000 আছে, এই জনজাতিবিলাক কেনেকৈ জীয়াই থাকিব? সেইকাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, NDP প্ৰগ্ৰেছিভ পিপলছ ইন একশ্যন কমিটি আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ উপস্থিত আমি স্পষ্ট কৰি দিছো, আপোনালোকে এই যে প্ৰক্ৰিয়া এইটো এইখিনিতে বন্ধ কৰক। আৰু যি সমস্যা সাংবিধানিকভাৱে সমাধান কৰিব পাৰে, আজি বড়োলেণ্ড সমস্যা ভাৰতৰ সংবিধানৰ আৰ্টিকেল 2 আৰু 3 ইয়াৰ দ্বাৰা সমাধান কৰিব পাৰে, এই সমস্যা সমাধান কৰক। অন্যথা বড়োসকলে সংগ্ৰাম কৰি আছে, 5,000তকৈ অধিক শ্বহীদ হ'ল, বহুতো গেং ৰেপ কৰা হৈছিলে, এই সময়ত ঘৰ বাৰী জ্বলাই দিয়া হৈছিলে, 500জনকৈ মানুহ গহপুৰত হত্যা কৰা হৈছিলে, হাজাৰ হাজাৰ জেলত গ'ল, সা সম্পত্তি লুট হ'ল, ধ্বংস হ'ল, আজিও আমি পাহৰি যোৱা নাই। সেইকাৰণে এই বড়োসকলে সদায় প্ৰতিজ্ঞাবদ্ধ, যেতিয়ালৈকে বড়োলেণ্ড নহয় তেতিয়ালৈকে সংগ্ৰাম চলি থাকিব, ইয়াত কোনো স্তব্ধ নহয়। दा बेखौनो आङो बुंबाय रायजोफोर, गोबां दैदेनगिरिफोर दङ, गोबां खोथा आं बुंनो सानाखिसै। दिनै बर' हारिया खौसे जानायनि सम, नाथाय जोंनि गोरबोआव दुखु मोनो जेला जोंनिनो सोरबा दैदेनगिरिया हारिखौ जाय अननांगौमोन, जाय जोथोन लानांगौमोन, जाय गासैबो बिथिंनिफ्राय हारिखौ नायनांगौमोन, बै मानसिफ्रा सोरबाया जोंनि हारिनि हेंथा खोथा बुङोबा, जोंनि हारिखौ ध्वंस खालामनाय खैसारियावसो लोगो जायोबा जों दुखु मोनो रायजोफोर। दा नंखायनो नोंथांमोनाबो सानदो, सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों। इलेक्शना फैगासिनो दङ 2019आव, जों किन्तु बिसार लानांगोन, बिसार लानांगोन। थिग लिडारखौ थिग जायगायाव दोननो हायाबा हारिया बेबायदि आरो 100 बार बांग्रिं खबाव गोग्लैनो गोनां जागोन, अलखदाव गोग्लैनो गोनां जागोन रायजोफोर। बेखौ किन्तु सामोल जाखा। आं गोबां खोथा बुंला, आं बयखौबो बेखौल' खावलायगोन, बयबो होदावरि होसावरि फैबाय, ओंखाम मोनजाबोदोंना बोयाखै मिथिया, गोलाव लामाबो थाबायबाय, नाथाय जोंहा सानैसो दैदेनगिरि दंबावो, बयनिबो खोथाखौ जाहाथे नोंथांमोना खोनासंलाङो, आं बेखौ गोरबोजों खावलायबाय। आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। आङो स्ल'गान होनो नागिरदों, बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। नो बड'लेण्ड नो रेस्ट, नो बड'लेण्ड नो रेस्ट, नो बड'लेण्ड नो रेस्ट, जान देंगे, जान देंगे, जान देंगे। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। गोजोन्थों।